Halo logoफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय दिनै गोदान भिडिअआ आङो दिनै मा खालामखो नोंथांमोनजों खनसे नानि बाबुमोनजों मा खालामखो दिनै सानसेनि दिनखौ न'खर नालाय ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जाना गोनां खिदों ओंखारगौबा जाबावगौमोनलै माखौ खियाखौहाय सारायसेखौ नानि जानि बिमानोबो हैदो नोंनि बिमानो हो लानो नागिरदों होबालाय मोनजादों गोथाव मोनजादों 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 गोथाव मोनजादों मोनजादों गोथाव मोनजादों आदेवबाय थादों बिनो फिसानो होनाया आलु गोथांनियाव संग्रायसो जानो होनो बे जोंनि न'नि लामा सार लादों मा आर गानगासिनो गानखौ खोनासङो ओजों नै गानाबो इउटुबाव দিব আমি মিক্সার দোকানদারা কি দিছে এখানে এটা মশলা আছে আবার এটা নিমক হ্যাঁ আর এটা তেল হয় এটা আচার আর এইটো পিঁয়াজ আছে আর জলকীয়া আছে এটা আচার দিম এতিয়া আচারটো এটা মিক্সার আচার ভাত দি খালে ভাল লাগে কি হৈছে नै थफ्ला मोनसे लाखाबाय मिस्लाबोसै नानियाबो नै जोंना नानिया हाथाय जाफैदों नानि नानि ओइ बा हाथाय जाफैदों नोङो नोंसिनिजों मा होनदों दस्रा जायगा बाय जायगा आलादा नोंसोरनिजोंबा 12 बाजा ना बोरैबा होनो ओमफ्राय जोंनिजों मिक्सार होनबासो मिथियो आरो बेखौ बांसिनानो नै नानि बा क्लिप थुबलायदों नै क्लिप नानिया बेरानै जानाया जालाय दे जा जानो लादों लाजिराय नों आइसक्रिम जादों आइसक्रिम मानसिफ्रा उदैबा मानसिफ्रा जायोबा लोगोफोर आइसक्रिम ना खुगा सैख्लाब जोबबाय गुसु जाजोबबाय आयौ आयौ जानाया नोबोद जाखाबाय नानि नोंना बेसे बुरजा ना दिन्थिहरा गोलैलायोनो नै बाजैया दख'ना मेरला लाबोदों जोंना नायनि आं गांसे र' जा मोजां नै जा बेरदों
आरो मनायाव दंबावोसो मेरला गोमो गोजाने बाजै दख'नायाबो